हाइबे जों फरेस्ट गेस्ट हाउस जिंजार रुंक्लक आं डेट छलिया अब आं तंगो मंगल तंगो चिन मंगल जितेन देवरमा तंगो बिसिकेत तंगो सिंधु जमातिया तंगो ते महाराज तंगो अब बगसे जा बने फार्स्ट ऑप्शन ताम सामाने बसाव एक नंबर आं IPFT फाइ हाफाय खांखाय दरानो कासे इम्पोर्टेंट पोस्ट मारनाय रिनाय तै बसाव आना लोक सेम नि प्रोजेक्ट फाइनाय सेम प्रोजेक्ट जों गसे जा बने फार्स्ट ऑप्शन आं IPFT फाइ हाफाय सिनाय IPFT फाइ नि परेवा नोजनो इम्पोर्टेंट कासे पोस्ट रिनाय ते बनो सेम प्रोजेक्ट माखायनाय सारे जा एक नंबर दुई नंबर ताम साकाबो दुटा ऑप्शन ओ खेबेबो जेखफोर जों IPFT रो गोबांमा सीट नागै नरबा बाचानाय बनि निजि कक बाय जों 22 टा सीट बाचानाय जों चितिर हखा दिल्लीआव आं जे थांमालाय जे पिनाद दाबाय अब बनि कक बाय नरक गोबांमा सीट नाय बाचादि बाचा हांखाय आं कैंपेन खायनाय नरनो बागै ते आं रां बरेनाय अकक साव आनो सिनिया जों खरब बा दंति नेता नों बरम सोंनायदि अकक बसाव नरक गोबांमा सीट नाय बाचादि नोंखा आं नरबाय दंनाय 22 टा ऊपर बाचादि गाहामको तेबो सावबो जदि सिनिरक कम सीट नाय बाचा हांखाय आंनि रबा करै बसामाखाय जेखबो ताकलाय आनसलिक दल जों एडिसि दल खायनांनाय CPM या कांग्रेस या BJP या आनसलिक दल जों जेखबो दल खायनांनाय आबाङै जों गोबां सीट नाय बाचा नांनाय बसाजाक आबाङै जों एक बोसोर सिगां अब एक बोसोर सिगां क जों जेपि नादानो चिठी रयखा जोंनि महाराष्ट्रनि कक बाय आं जे थांनि साके जों 22 टा सीट बाचानाय अब बनिसि नाहरमोन ओहाय कक थार्ड नंबर ताम साका वngya हांखाय जों दरेसि बके थार्ड ऑप्शन जों दरेसि थानसां लाइमालि हांखाय बसाका निरक बाचादि आं बाचानाय ते निरक बाचा जागा आं बाचाया जे BJP बाचा जागा आं सिद्रना बाचानाय साव वो कक बें थांखा लास्ट सके तमंगा जों एग्रीमेंट नक लुखा जों फाइल खलाय माने आ फाइल जों दाखनागा परेना पर अब डकुमेंट जों तंगो बनि सयगना काका एनसि देबनो सयगना आतम साकाबो अब हाइरक दे सत्य कुबुई अब ईश्वरनो जवाब रनाय पब्लिक जवाब रनाय बतो कगनार गया सुदा आना सिनिया ने पातलम कगनार या बनि क बसनो साका आं 2-3 टा सीट बाचानाय अब बकक सामानि ताको उल्टा कक साइ दंखा तैबो सावबो ओनली IPFT एन्टिप्रा मथा जों कनै सिंनाय सावबो आरो कोन IPFT करै और पाताल करै केबो करै TSP करै आं बरनो आनि मथा दाय रबायनाय हाफानाय बरो ओ कक साजाकबो एक बातिन एग्रीमेंट दङ नों जों फुनुंनाय ओनली IPFT एन्ड मथा तिब्रा मथा खायसे जों एलेन्स होनाय दुइटा सि तै बाद बाकी बखे बरनो आं कयनाय बर जतनो जिनि मथा फाइ हाबाय दिनै खारि खायमा खाबो बो साबले तिनि एग्रीमेंट दङ तैबो दङ तिनि बसाका जों एलेन्स हांखाय जों 3 जन नों अजागा अबाव नंनाय कोर कमिटि मेम्बार नंनाय एनसि देबरमा महाराज प्रदकिशोर ते आं जों 3 जन से आरो कोर कमिटि मेम्बार जों कथासारा जों केबो पलिसि नाया केबो डिसिसन नाया बसाजा जों एग्रीमेंट दङ अब जों चिठि फुनुंनाय जों 3 जन कोर कमिटि मेम्बार जों एलेन्स माने परेसाबो जों जखन 19 तारिख जों जखनते जों फाइल स्लाइ लेखा सयरि लेखा आब्रा असुये दङ तैबो सावबो IPFT एन्ड तिब्रा मथा जों 2 जन सि 2 पार्टी सि जों एलेन्स बाचायनाय तै केबुया जर बर फाइल मुसो के बरनो आइन पिद्रावनो बरन तिब्रा मथा फाइ हाफाय दिहिं बर सानाय साव बत्रायबो खलाखेना अब बनि पर जों सागा हायनै जत बरन जों सबाय पैबैनाय बर तिब्रा फाइ हाफायनाय तिब्रा बाय IPFT सि जों एलेन्स नाय बत्राय खाय किन्तु बो बिधानसभा कौना रमालियाना पातालो बत्राय खायखा आं सायमानो TSP बत्राय खायखा बर देरखाय अब बनिपुर आं सायमे बताम खायखा ओ कक बसाजा तिन एग्रीमेंट जों खायजा आरो बिसि दङ जे ब एलेन्स नाय माने अमन तिन कारण दङ जों 3 जना जों कोर कमिटि मेम्बार जे डिसिजन मेकिं पलिसि मेकिं जों 3 जन सालायगै जेखुनु जिनिस जों सल्व खायनाय जों नखा आरो महाराज बब थांबाय बब दिल्ली अब शिलंग अनिमेस सांनाय रेखा
जोंनो बोसोंया फटे सिंगले बसाय लेखा 5 तारिखआव माने ने जॉइन गैदरिंग नाय जोंनो साया किन्तु दे एग्रीमेंट हाया बोले आरो तो जों महाराज आं जों कथासी जोंनि माने पलिसि मेकार कोर कमिटि मेम्बार जोंनो सायागै महाराज सायागै भाइखलाय अनिमेसले 5 तारिखआव मीटिंग ने बसाय लेखा अब प्रेस कॉन्फ्रेंस खायो जोंनो सावग्रेदि जों आजो सालायनाय फैदि जों आजो सालायमा बकरै जुक्तिबुद सालायमा करै बावचोनो टेलिफन बखायमा करै हठात खायबो तमाचामा ब खायरिखा 5 तारिख बरो जॉइन गैदरिंग जों अबागलांखा आं मारो सिङावखा मरा बफाखा मा खायखा कक तो तमानि नों बाय जों बाय सालायसि प्लान खायनाय तार बफोर खायनाय खायदा जों सालायनांनाय नों 24 दिनाव थांगा हमको आपरो जों जॉइन आपरो जों एडवांस जों साजा प्राय नैनि एक मास सिगां जों आपरो तीन प्रग्राम दंगो आरो नों जॉइन खायबायखा ताव कतालि प्रग्राम खायनांखाय जों कोर कमिटि मेम्बार दंगो आं दंगो एनसि दंगो नों दंगो जों कथासि अबनो जों साना दरकार गताम जों कथा आजलाया नों साइडे मान बमसा सासाव माया ओंके अमा हेखलायै अनिमेस चैलेंज खायखा आपरो बदनाव साइमोन बले बाजी बले कक गोनां कुनो अब ग्रै जोंनो बोसोंया ए अमागा बतिनि हठात खाय ब बिसनाका आं मरो सोंका अबाखा मान अबाखलायै तिनि आं साका जे जेखुनु सामखायनो हाखाय गुबुयबाय कथारबाय सामखायलायनाय अरकेबो नैनि ताताल फागे सागै अब लं लास्टिं खायनाया जों खोनाका महाराज कापमानि कारण दंगो बसोंनो मानलिया बनि कक बखादालिया बनि कदा कदा बर थां हाबैखा आं खा साइमानो महाराज अराय दुख नां दं साइमानो ताङै बनि दल बनि सांग बांग जत्तनो बनो तारि सानाय बनि उल्टा बाला सागै कक सामानाय मांसि आं बिहास खायो महाराज ताखन बाना हामजाव आं पहिले साइथांखाबले सारा त्रिपुरा राज्यगो बरि बन्धु जरि 10 जन नहके आं खरे खबजागनाय आं मा ट्राइ खांसि नगै फाइगो म बानो नगजाक आं बनो बसके हामजा बनि बुमा अनि महाराम बिबु देवी आं बसके हामजा बनि बुमा थैथांका बुफा आनो कबा काबो आनो बसके हामजा बनि बुफा ब साइमानो किन्तु कतार मादर फाइयै उल्टा पल्टा बरो फाइयै बनो बलाय करे थंफैगा कका हिक्रिबा बागेर नामे ख्याल खाय हमहाय बागेर नामे ख्याल खाय अमाय नामे खबरो ख्यालंस बने उंग्लाम दम खदाबो आं पहिले सागाबले जे एक्स बास सिकां टिबरलेन कुलनाय तको बसे गिदा टेबलेन थु एक मास सिकां से बसावो गुर बिरोधी टिबरलेन बिरोधी टेकासे कक बांला समा मयदामाखा 10 चक्र भगवान बुद्ध महाय 10 चक्र भगवान बुद्ध भगवान पइन्दसि कबर मा थांगो बुद्ध मा थांगो बने बनो गुरि सयतान कक सा हांगलाय बरो साइजों सिम ताय हिंगाय ते बने गाना गाना जस सयतान संगाय 10 चक्र भगवान बुद्ध महाय ब भगवान किन्तु ता बुद्ध मा थांनाय तांगै बरि सांगो बांगरो जेबोनो प्रेसार हायखा जों साइमानो बनि साब दल दं बनि साब दल दं नायदि बन जोंनुगो बन रेकर्ड नायदि ट्राइ रेकर्ड नायदि आंबो मुखुलिया पाब्लिक को पर इमेज बुस दं नायदि ब पाब्लिक ताम खायखा नर जो साइमानो अनन्त देबर्मा लोकसभा गो बसं बैतमनि बसाका बसि बुधबा थानाफु लोकसभा गो बतिगरा जों आंसा बुकसं सालायगा चिनि इलेक्शन कमिटि सालायगा नोंल अक्रांखा बोले तो जवान जवान बाय दंखाय प्लस आरो अमतो लोकसभा इलेक्शन तो और ग्राम पंचायत चेयरमैन हैया एडीसी नि एमडीसी हैया नों दिल्ली मा थांनाय मोटामोटी फिगानि बराव नांगौ अब बके आरो ब थाइ दंगा बन टिकेट मारेनाय लोकसभा गो बस कन्टेक्ट खायदेखो इनका जों सालाय आं साइजों या जों पाल सालायगा आरो ब टिकेट मालिया एप्रिल थांबायगा अनपारि थांबायगा अमाय खलाय जे निने आइन पिटि भाइ का खाबो नायदि आरो ब टिकेट मालिया का फायगा आइन पिटि नि आरो आं ताबो खनाय दं बिजरा खाल बसके ब सेजाय दं तिनि आजि बरल तिनि कयटा पार्टी सलायखा पुलिस सीपीएम दंमनि एप्रुव फायगा निने यूजेस एप्रुव फायगा निने तमसानाय आइन पिटि बरिबा एनसीटी बरिबा ताबो आइन पिटिं फैवखा त्रिपुरा मा थांफैखा একটা জীবন
6-7टा पार्टी सोलायनाय आबाराव जों भेस खालामनाय जाति जखनि बागै बोरैबा दाखौ बोखराव ते कमा कक्तव आं सालिया आं अबनो कमा सानाय जेबर कुबुय जे खारय सामदांनाय बर जयनाय हाने सागा सागा नाव बारो फायै ब नाव बारो उरि थांनाय तो हामबाय खुलुमबाय।